खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। चिरां जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय बिजनी आमगुरिनि थाखो 4नि सासे फरायसानि दुखुनांथाव सल'। सानै फरायसाया फरायसालियाव सिलिखा बेगर खुबैलायनायनि जाहोनावनो सिलिखा बेगरा मेगनाव नांनायनि थाखाय सासे फरायसाया मेगन नुयै जादों। 25 अक्ट'बर खालि विजया दशमी सानखालि आमगुरि कल'नियाव गावनि फरायसालियाव थांदोंमोन फरायसाया। बेयावनो फरायसालियाव गेलेबाय थानाय समावनो सिलिखा बेगर खुबैनायाव मेगनाव सिलिखा बेगर नांनायनि थाखाय मेगन नुयै जादों। नखरनिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला फाहामथायनि थाखाय गिबियाव बिजनीयाव लांनाय जादोंमोन। बेनि उनाव फखरुद्दीन आली आहमेद देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। बेनि उनाव आरोबाव GMCH देहा फाहामसालियाव लांनानै अपारेशन खालामनाय जादोंमोन। नाथाय मेगना जोबोद गाज्रिथार जानायलाय बेखौ गुबुनाव लांनो थाखाय बिथोन हरदों। नाथाय रांखावरिनि आंखाल, बिफाया रिक्सा सालायनानै नखरखौ सालायो। बेनि थाखायनो रायजो राजाफोरनिफ्राय आरो रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायनायखौ फोरमायथिदों नखरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला साननैसो उनावनो फरायसानि आनजादाबो जानो थांगासिनो दं। फारसेथिं फरायसानि मेगना नुवा, बेनिखायनो जाहाथे फरायसालिनिफ्रायबो एसे एनै अनसुंथाइ होयो बेनि थाखाय हांख्रायदोंमोन। नाथाय फरायसालिनिफ्राय दिनैसिम जेबो खौरां लाफैयाखै होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो सोरबाफोर अनफावरि रायजो राजाफ्रा अननो हास्थायोब्ला मदद होनो हागोन होननानै बुंथिहरदों नखरनिफ्राय। सोरबाफोर अनसुंथाइ होनो गोसो दंब्ला बेंक एकाउन्ट नाम्बार 050200017308 बेयाव हरनो हागोन आरो नोंथांमोनहा खौरां लानो गोसोब्ला 9957719716 बे जानबुं नाम्बारावबो सुलाद लानो हागोन। मानास बारेंगाबारियाव सानै आइजो देहा फालांगिरि हमनो हादों आरो सानै आइजोजों लोगोसे सासे सेंग्राखौबो हमनो हादों। मानास माहारियारि हाग्रामा सेराव थानाय माखासे लज, हटेल, रिजर्टफोराव बेबायदिनो देहा फालांगि खालामनाया सोलिबाय थायो नामा? फिन हमनो हादों मानास बारेंगाबारियाव सानै आइजो देहा फालांगिरिजों लोगोसे सासे सेंग्रा। हमजानाय आइजो सानैनि मादाव सासेया बरपेटानि आरो सासेया गुवाहाटीनि होननानै मिथिनो मोननाय जादों आरो सेंग्राया ओनसोलनिनो थागिबि होननानै मिथिनो मोननाय जादों। समाज बेरेखा आरो आयेन बेरेखा खामानि जानायनि सोमोन्दै रायजो राजाफ्रा अजद होनायनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादा सेबनानै साथामखौ हमनो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे आइजोफोर आरो माखासे सेंग्राफ्राबो बे खामानियाव लोब्बा दंबावोमोन। नाथाय एबसुनिफ्राय सेबनो फैनायखौ खौरां मोननायनि उनाव खारखुमालांदों माखासे सेंग्रा आरो माखासे आइजोफोरा। हादरनि मोनब्रै रायजोआव दिनै बिधानसभा बिसायख'थिनि भट साननाय जागोन। छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, राजस्थान आरो तेलेंगाना बे मोनब्रै रायजोआव दिनै बिधानसभा बिसायख'थिनि भट साननाय जागोन। छत्तीसगढ़आव मोन 90 बिधानसभा बियाबनि थाखाय बिसायख'थि जादोंमोन। मध्य प्रदेशआव मोन 230, राजस्थानाव मोन 199 आरो तेलेंगानायाव मोन 119 बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय भट होनाय जादोंमोन। छत्तीसगढ़, मध्य प्रदेश आरो राजस्थान बे मोनथाम रायजोआव कंग्रेस आरो BJP राजखान्थि दोलोआ मोखांजों मोखां जुजिगोन। अदेबानि कंग्रेस आरो BJPनि गेजेराव थोंजोङै बादिनांनाया जागोन। नाथाय तेलेंगानायाव सोलिफुनाय सोरखार भारत राष्ट्र समिति BRS राजखान्थि दोलोआ गावनि सोरखारखौ लाबोफिननो थाखाय नाजागोन। मोनब्रै रायजोआव बिधानसभा बिसायख'थिनि भट साननाया दिनै जानायनि अनगायैबो गाबोन अखानायैब्लानो मिज'राम रायजोआवबो बिधानसभा बिसायख'थिनि भट साननाया जागोन। मोन 40 बियाबनि थाखाय भट होनाया जादोंमोन। बेनिनो भट साननाया गाबोन जागोन। फुंनि 8 रिंगानिफ्रायनो भट साननाया जागायजेनगोन। बे मोनबा रायजोनि बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइया जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव गोहोम गोग्लैगोन होननानै मेलेमजिबि आरो राजखान्थिगिरिफ्रा सावरायदों। छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, राजस्थान, तेलेंगाना आरो मिज'राम बे मोनबा रायजोआव सोर राजखान्थि दोलोआ गाबगोन आरो सोर राजखान्थि दोलोआ मिनिगोन बेयो नायनो खहाब गोनां जागोन आरो माखासे समनि उनावनो नोंथांमोनहा बेनि फिथाइखौबो नुनो मोनगोन। भट साननायाव जाहाथे जेबो दावराव दावसि जाया बा जेबो जेंना जाया बेनि थाखाय गोख्रों सिकिउरिटि बा मोनथाम खोलोबनि सिकिउरिटि होनाय जादों होननानैबो फोरमायथिदों भारतनि बिसायख'थि आय'गा। थाखो 8आव फरायबाय थानाय मेम'रि नार्जारिनि मोनसे दुखुनांथाव सल'। आखाइजों मना हेबनानैनो गावनि फरायनायनि खरसाखौ दिहुननो गोनां जादों मेम'रि नार्जारि बिथाङा। जाय बैसोआव फरायनायखौ लानानै जानाय लोंनाय देहा गासैखौबो लानानै बिमा बिफानि सायाव सोनारो बे बैसोआवनो थाखो 8आव फरायनाय मेम'रि नार्जारिया गावनो आखाइजों मना हेबनानै फरायनायनि खरसाखौ दिहुननो गोनां जादों।
चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय फाथाबारि गोजोनफुरि गामिनि थागिबि मनेन नार्जारि आरो निर्मला नार्जारिनि फिसाजो मेमरि नार्जारि बिथाङा नाथाय थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो बिमा निर्मला नार्जारिया बेंगालराव दंहैयो आरो बिफा मनेन नार्जारियाबो मानिबा जाहोनाव खर' गाज्रि जाबाय जायनि थाखाय जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों फरायनो गोनां जादों मेमरि नार्जारिया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा गावनि बिदाजोंनो थाफायो नाथाय रांखावरि आंखालनि थाखाय बिथाङा गावनो आखाइजों बानायनाय मनाखौ फाननानै गावनि फरायनायनि खरसाखौ दिहुननो गोनां जायो सोरबाफोर आखाइजों बानायनाय मनानि ट्रेनिं होनो हांख्रायोबा बा बेबायदि खामानिनि थाखाय अननानै आखायाव लायोब्ला थांगोन होननानैबो फोरमायथिदों उन्दै फरायसाया UPPL दोलोनि 4 EM आरो MCLA फोरा थाबैनो BPF दोलोआव जयनिं जागोन बे खौरांखौ फोरमायथिदों बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारि बिथाङा UPPLनि 4 EM आरो MCLA थाबैनो BPF दोलोआव जयनिं जागोन बेनि थाखाय UPPLनि माखासे दैदेनगिरिफ्रा कन्टेक्ट खालामगासिनो दं होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारि बिथाङा नाथाय सोर जयन जागोन बेनि सोमोन्दै जेबो फोरमायाखै बिथाङा उदालगुरि जिल्लानि आम्बागावआव BPF दोलोआ जथुम्मा आरो मावबादाजों लोगोसे जयनिं हाबाफारि खुंदों बे हाबाफारियाव बाहागो लादों हाग्रामा महिलारिजों लोगोसे बारग' मन्थ्रि रिहन दैमारि खाम्फा बरगयारि आरो माखासे BPFनि दैदेनगिरिफोर गासैबो जिल्लानि सेंग्रा आरो सिख्लाफोरखौ लोगोआव लानानै बे हाबाफारिखौ खुंनाय जादों बिटिसिनि राजखान्थियाव मा जागासिनो दं आरो बबे लामाजों थांगासिनो दं बेनि बागैनो लाइमोनफोरनो मिथिहोनाय जादों होननानै फोरमायथिदों जेराव लाइमोनफोरानो समाज दानायाव बिहोमा दं आरो लाइमोनफोरनि गेजेरजोंनो जांख्रिखांनाया फैयो आरो सोलायनाया फैयो होननानैबो बुंथियो खाम्फा बरगयारि बिथाङा लोगोसे बुंथिबावोदि UPPL दोलोआ थांनाय बिसायख'थियाव होनाय खोथाफोरखौ लाखिनो हायाखै जेरावनाखि बिथांमोननि सरकारा फ्राय 3 बोसोर जाबाय नाथाय जेबो खामानि मावनो हायाखै गोदान स्कुल कलेज गोदान लामा फसंथानफोर लुनो हायाखै होननानै बुंथियो खाम्फा बरगयारि बिथाङा बेराफारसेथिं UPPLनि EM फेरेंगाया चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिखौ UPPLआव हाबसिगोन होननानै बुंनायनि सायावबो खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिबावोदि BPF दोलोनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव आन्दायहोनो थाखाय बियो UPPLनि बा बिथांमोननि राजखान्थियारि सोलो जाय UPPL दोलोआ बिटिसिनि मोन 40 बिफाननि मादाव मोन 16 गुबै बिफान इडुकेशन PWD हेल्थ एग्रिकालचार बायदि बिफानखौ दिसपुराव हरबाय जाय बिटिसिआव बोसोरफ्रोमबो 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रि होनो हायोमोन जायजों 1000-2000 सो लाइमोनफोरा साख्रि मोननो हायोमोन नाथाय दा UPPL BJPनि जथाय सरकाराव बे 3 बोसोराव सासेनोबो साख्रि होनो हायाखै बेबायदि दोलोआव आं मानो थांनो होननानै बुंथियो खाम्फा बरगयारि बिथाङा बेनि अनगायैबो बिटिसिखौ सालायनो थाखाय सिगांनि सरकारनि समाव 200 कौटिनि गोबां रेभिनिउ कालेक्शन जायोमोन हाथाय बाजारनि टेन्डार होनानै बिलोनि टेन्डार होनानै बायदिनिफ्राय रेभिनिउ बारां बुथुमनो हायोमोन नाथाय दा हाला गासैखौबो आसाम सरकारनो हरबाय जाय दोलोआ बिटिसिखौ थेर बेथेर खालामदों बे दोलोआव आं मानो थानो होननानै फिन बुंथिबावो खाम्फा बरगयारि बिथाङा फोरमायथिनो गोनांदि UPPLनि प्राइमारि लेभेल आरो TCLCCनि सोद्रोमाफोर आरो मावथिफोरा BPF दोलोआव जयनिं जादोंमोन बिसायख'थिनि समाव गोबां खोथा होनायखौ लाखिनो हायैनि थाखायनो आरो रायजो राजानि जेबो खामानि मावनो हायैनि थाखाय BPF दोलोआव हाबदों होननानै फोरमायथिदों बिथांमोना जेरावनाखि 2 नं माजुलिनि लामाया बायनानै जोबोद गाज्रि जानानै दं बेखौ फाहामनो थाखाय MLA गबिन्द बसुमतारी बिथांखौ बुंनाय जादोंमोन नाथाय मावनानै होआखै बेनि अनगायैबो फरायसालिनि थाखाय 2000 इथा बिनायखौनो बिथांमोनहा होनो हायाखै बेफोरबायदि फिसा खामानिखौनो बिथांमोनहा मावनो हायाब्ला माबोरै UPPLआव थानो होननानैबो बुंथियो लाइमोनफोरा आरो खालि गाव-गावनि उदैखौ सुफुंब्लाल' जानाय नङा होननानैबो बुंथियो बिथांमोनहा रायजोआव लांखारनाय जाथाय सिनाय मोनै सुबुंफोरा आखायाव हाथियार लानानै 3 गारि सालायग्राखौ लानानै थांदों बे जाथाया आसामनि दिमा हासावआव जानो मोन्दों आसामनि दिमा हासावनि जयपुर आयनासारायाव जानो मोन्दों बे जाथाया जयपुर आयनासारायाव थानाय कुवेरियाव सिनाय मोनै माखासे सुबुंफोरा आखायाव हाथियार लानानै कुवेरि सिङाव हाबदोंमोन बेनि उनाव ब्लेंक फायार गावनानै ट्राकआव अन्थाइ दैखांबाय थानाय 3 ट्राक ड्राइभारखौ लानानै थांदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों बे जाथायनि सोमोन्दै पुलिसनो मिथिहोनायाव पुलिसआ उनाव जाथायथिलियाव नुजाथिफैनानै संदाननाय हाबाखौ मावनायजों लोगोसे सेबनायनि हाबाखौ मावदों नाथाय मा जाहोननि थाखाय 3 ट्राक ड्राइभारखौ लानानै थांदों बेनि सोमोन्दै दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै रां दाबिनो थाखाय ना कुवेरिनि हेंथा खालामनानै 3 गारि सालायग्राखौ लानानै थांदों बेनि सोमोन्दै दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै गुबै जाथायनि सायाव मिथिनो थाखाय आरो लांखारजानाय 3खौ रैखा खालामनो थाखाय पुलिसआ संदाननाय हाबाखौ मावगासिनो थानायखौबो फोरमायथिदों बिटिआर सरकारनि बानजायनायाव आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों फाथाबारि खुन्थाइबारि गामिनि बाथौ थानसालियाव 2 लाख रांनि अनसुंथाइ होनाय जादों प्रमद बर' दैदेननाय सरकारा गुबुन धोरोम जेरै बाथौ ब्रह्म मन्दिर गिर्जा मस्जिद काली मन्दिर
गणेश मन्दिर बायदि बायदि गोग्लैसोनानै थानाय धोरोमारि फसंथानफोरखौ समान लेभेलाव लाबोनो थाखाय आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों जि 2 लाख होनायनि थांखि बे थांखिनि गेजेरजोंनो फाथाबारि खुन्थाइबारि गामिनि बाथौ थानसालिनो 2 लाख रांनि चेकखौ गथायदों। बेनि अनगायैबो गोरिब नखरनि फरायसाफोरनो 5,000 रां अनसाय बिथांखिनि गेजेरजों फिसा फिसा गला होग्राफोर जेरै मैगंनि गला होग्रा, साहानि गला होग्रा बायदि बिथांमोननो 5,000 रांनि अनसुंथाइ होनाय जादों। बेनि अनगायैबो माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रां होनाय जादों आरो आद्रा थानायफोरनोबो थाबैनो होनाय जागोन होननानै फोरमायथिदों UPPL दोलोनिफ्राय। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।